जिउआव मोननै रोखोमनि मानसिया दावगानो हाया। गिबियाव जाबाय जायफोर मानसिया सानोल' नाथाय मावा। नैथियाव जाबाय मावो नाथाय साननाय हनायजों नङा। नोंनि गोलैनाया नोंनि जेननाय नङा लोगो। नोङो मानसिसो, नोङो मुसुखा नङा। गोलै सिखार, थाबाय आरो खार, मानोना जिउआ गोलाव नङा। समा जोंखौ नेनानै थाया। जिउआव जुदि माबाफोर मोनफुंनो लुगैदों, गोसोखौ सोलाय, थांखिखौ नङा। जिखौ नाजादों बिखौ मोननाया नोंनि देरहानाय। जिखौ मोनदों बिखौ नाजानाया नोंनि गोजोननाय। जुदि नोंहा माबा मोनसे नाजानायनि गोसो दं, अब्ला बे संसाराव मावनो हायि जेबो खामानि गैया। जेंनाखौ गिनानै खारनो गोरलै जायो, नाथाय जिउआव मोनफ्रोमबो आगानावनो नोंखौ आनजाद लायो। गिनानै थायोबा मावफुंनो हाया जेबो जिउआव। नाजानाय थायोबा मोनफुंनो हागोन नों गासैखौबो जिउआव। मोसाया गोजान आगान बारहरनो थाखाय आगानसे फावसायनानै लायो। बिनिखायनो जेब्ला जिउनि जेंनाया नोंखौ उनथिं नारथ्रोदनानै दोनहरो, अब्ला नों जिंगासिनो नाङा। जिउआ नोंनो माबा मोनसे गिदिर होनो नोंखौ साखा-फारा खालामगासिनो। जिउआव नोङो बेसेबां जेनबोखो बेयो गोनांथि नङा, मानोना नों देरहानो थाखायसो जोनोम मोनदों। जिउआव खैफोद फैबाथाय गिनानै थाद'नो नाङा, मानोना गोलैनानै सिखारफिननायासो देरहानो हायो। जिउआव रिस्क लानो थाखाय गिनो नाङा। रिस्क लाबा देरहानो हागोन आरो जेनोबा सोलोंनो हागोन। जिउआव थांना थानायनि मोननैल' लामा दं, मोननैल'। नों जायखौ मोजां मोनो बा नों मा जानो सानो बेखौ नाजा, नङाबा जि दं बेखौनो मोजां मोनोबा बेखौनो नाजा। नोंनि नाजानाय, नोंनि जुजिनायखौ लाबथानो संसारनाव गोहो गैया, नाथाय नोंनो दाबो जुजिनो आरो नाजानो साखा-फारा गैया। लामाखौ दा सोलाय लोगो, लामाखौ बानाय। जुदि नों जेननांगोनखौ साननानै गियो, अब्ला गोसोआव देरहागोन साननायखौ लाबोनो नाङा। जुदि नों गंसे पेन्सिल जानानै सोरनिबा सुखु लिरनो हायाना, अब्ला नोङो मोनसे मोजां राबार जानानै सोरनिबा दुखुखौ मोननो नाजा। एसेबां धोनि जा जे नोङो जेसेबांखि बेसेन गोसा जाया मानो, गोसो जाब्लानो नों बायनानै लानो हाथों। आरो एसेबां बेसेन गोसा जा जे संसारनि धोनिनिख्रुइ धोनि सुबुङा नोंखौ बायनो दा हाथों। गिनाय आंबो मोनदोंमोन जेंनाखौ नुनानै, नाथाय आवगायलांबाय आं लामाखौ नायनानै। गावबा गावनो खाथियाव फैनो हमबाय थांखिया आंनि, नुनानै गोसो गोरबोजों जुजिनायखौ आंनि। जिउआव मा जागोन बेखौ साननानै मानो गिनो? अराय सम गाज्रिल' जागोन बेखौ मानो साननो? आवगायलांबाय था नों नोंनि थांखिसिम, सानसे ना सानसेथ' मोनहैथारगोन। जि गोमालांबाय बिनि थाखाय गाबनानै लाब गैया, आरो जायखौ मोनबाय बेखौ खोमानानै लाया। सिमां आरो थांखियाव मोनसे फाराग दं लोगो। सिमांनि थाखाय मेगनखौ मिसिबनानै उन्दुनो नांगोन, आरो थांखिनि थाखाय मेगनखौ बेखेवनानै नाजानो नांगोन। मानसिया बुङो आखायाव फैसा थाबा आं माबा मोनसे मावगोन, नाथाय फैसाया बुङो नों माबा मोनसे माव आं फैगोन। खाफालनि लिरनाय आरो आखाइनि रेखा बेफोर लोरबां सुबुंनि सानखान्थिसो। बेफोर खोथाखौ नों खर'आव फज'नानै लाबाना, अब्ला नोंनि थांखिया गोरा जानाय नङा। जुदि जेनग्राया जेननायखौनो गनायालासिनो जुजिनाय नाजानाय थायो, अब्ला जेननायनि बेसेना बहा? नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला, आरो गोदान भिडिअनि नटिफिकेसननि थाखाय बेल आइकनखौ दामनानै ला, आरो लोगो मोनफिनगोन मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों। गोजोन्थों।